हेल' गाइसमोन नै आं दा फुङाव ओइ सिगाङाव दुब्लियाव गारि बेलथायना दङ बेखौ नायनो थांगासिनो लोगोफोर बेखौनो नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर आं न'निफ्राय ओंखारबाय आरोना माने मैया मोनायाव हारसिङैनो ड्राइभारा टार्निं लानो रोङैनि खेबसेनो दुब्लि बारियाव जब्ब थांदों जाहैदों खारा बेखौनो नायनो थांगासिनो बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नांगौसिना बिमानिया लायनांगौ जोंथ' सैथो जाबायना मोनखानायखा 7था जाबावबायसो गैलालां माबा होगारला हरजोब्बायानो मैया माब्रै मोनोमोन 600 थाखा गारनानै मासे मोनदों खोथाया बायनायनि बांसिन थांबाय दाखालि खेबसे मोनदों बियो जों बेलथायखादों दाखालि बे खेबसेनो मोनबा आंहा 7 बारैसो बेलथाय माने हाफ्राव टार्निं स्टार्ट ट्रेप गैया खननोबाबो गैया ए नंबाय मालाय बेरायनो लुगैदों दुब्लियाव दै लोंनो लुबैदोंनो दै दुब्लि बारिनि ट्रेक्टरल' हालेवो जों हालेवनो हाया नामा होननाय जादों मानसि गैया होमबा मानसिया दङ दंनाया बाखसआव ट्रेक्टरजों बोखासिगोन बेबो लांफैबाय बै टार्निंना खेबसेनो सिदा फैदों नोंजों हास्लाबालै बिसोरनो नैबे बिफांखौ सौदावबा खिन्थु मोजांसिन जागौमोन हाब मोजां जाबायथ' आरो सौदावबा मानसियाबो एसे बेनोथ' दा बे बिफांखौ सौदावैखायसो आराम फैखोलै बियो गारदो एम्बुनि ओइ मा दुरुंलायग्रा हामा गैया ओमफ्राय साइकेला बे दंफाङाव नांबाथ' फोरदाखामोन बियो नैबे फांसे दंबावो बेनिबो नैबे साइडजोंसो फैदों बे दंफाङाव नांफैबाथ' खेबसेनो थेरखेमोन बे ड्राइभाराबो गाखोग्राबो फायगौ मोजां दंफाङाव नाङासै खेबसेनो साइडजों थांबाय खोमारबाय फांखौ मोजां डाइरेक्ट बेलाय बे हाब्रुखाना ओंखायनो फनाव गभार्नमेन्टनि गारि सिबाव सोरखारनिलै सोरखारनि नैबाव नांबानो जाखाबायमोन खिन्थु गुवाहाटि गारि नङालै माइथिलि गारिसो माइथिलि गारि जा मोजां हाखर जादों खेबसेनो सिरखेला लाहैदो मर्निं गारि नाम्बारा उल्टां फाल्टां खालामदोब्रा 01 बो दं 10 बो दं हनै बेनोथ' लाखि नाम्बारा एफसि दानदो डाइरेक्ट एफसि दानदो खावसे मानसिया माला फैगोन मोजां मिनिथारोब्रा नोङो रोंबोदोंदां हाग्रायानो माबाबावाखैलै एसेल' नांज्रिलांदों हाग्रायावनो खेबसेनो थांखादों लांखादों नै बिजोंनो औ बे लामा डाइरेक्ट सिदा थांबाय बियो टार्निंखौनो लानो रोङासै थिखोलायदोलाय ओइ लेवारा हनै लेवारा मोखौ मानसै लेवारा मोखौ मानसै हनै थिखोनो हाया हारसिङै सफादरायानो लहा खाग्रा सिङाव खाग्रा दङ औ ओरै खिथुजों बोखोनांसिगोन बेखौ सिगांजोंथ' खाग्रा गैया नालाय खिथुजों हागोन बेखौ खिथुजों बोखोनो हागोन आरामनो ट्रेक्टरखौ माबादो थिखोनानै नागिरो हारसिङैनो खिबौसो होखाबाय नांदों दांखांबाय खानानै नंगौ बाथि मोनबा बोनो हानाय नङा ना नों हाब्रु दंना बुस्थुआ बोनो हानाय नङा बानखोबाबो माबा नांगौ सिङाव हाबनानै हानांगौमोन आरो गोलावथारबा दाबल होदो दुरुंखौसो बोथारनानै बिदिनो दे बोलो होदो थिखोना गुदियाव हमबावनांगोन दुरुङा
बानबा हागोन बानबा खिबौनि अजन जायो अय हानांगौसो खिबोलाय माला अजन जाग्रोखो सिगां मोसाजोबो ना इन्जिनफ्रानो गासिबो যাবো সিধা যাবো মার্কারা যে মার্কাটা কি বসে গাড়িটা সিধা সিধা নিয়ে গেলে মানে হবো হ্যাঁ হ্যাঁ এইখান থেকে টান দিতে হবে আস্তে আস্তে যাবো আরো বঢ়িয়া যাবো बरिया बोखोबाय এটা কিন্তু বাঁধিয়ে নানিলি না চলো না যাব না লাগি যাব বাঁধিব লাগিব ক্লিপ সিস্টেম থাকে সব না ক্লিপ ভাঙি গেলে না থাকে আর